आं इलेक्शनखौ गेलेदों BPFनि हेंथायै नङा आं क्लियारलि बुंबाय हाग्रामा सारखौ आं खुलुमो हाग्रामा सारखौ आं खावलायो हाग्रामा सारा सासे गोख्रों दैदेनगिरि आं BPF पार्टीनि हेंथायैथ' आं इन्डिपेन्डेन्ट नमिनेशनखौ साबमिट खालामाखै आं दाखालिबो बुंदोंमोन बे खोथाखौ आं सासे रुपम राय जायनोखि केन्डिडेट रं चुज केन्डिडेट बिनि हेंथायैसो आं इन्डिपेन्डेन्ट नमिनेशनखौ साबमिट खालामबाय दिनै आं बड'लेण्ड मार्टियार सिमेट्रियाव फैबाय आरो गासैबो बर' हारिनि मुंख्लंफोरनि सिगाङाव आं आर'ज खालामदों जे BTCनि 6 शिड्युल बा BTCनि जि सुरक्षा कवच कन्स्टिटिउसनेल सेफगार्ड बेखौ धंस खालामनायनि थाखाय बेखौ सिलिंखार खालामनायनि थाखाय बे बावखुंग्रिनि केन्डिडेट रुपम राय बायदि बहिरागत BTCनि बहिरागत मानसि रुपम राय बायदि मानसिया जायनोखि BTCखौ धंस खालामनायनि थाखाय 6 शिड्युलखौ धंस खालामनायनि थाखाय BTC पलिटिक्सआव हाबफैबाय जाहाथे इसोरा बेबायदि मानसिखौ धंस खालामगोन इसोरा जाहाथे बेबायदि मानसिखौ फोजोबस्रांनो आं बड'फाखौ आर'ज खालामदों दिनै जे जाय आबसुआ एथ' समनि गोलाव समनिफ्राय बर' हारिनि थाखाय आन्दलन खालामदों NDFB बिदा फंबायफोरा हारिनि जौगाथिनि थाखाय आर्म्स रिभलिउसन खालामदोंमोन BLT हाग्रामा महिलारि बिथाङाबोथ' मोनसे समाव BLTखौ लिड खालामदों आरो बर' हारिनि थाखाय आन्दलन खालामदों प्रमद बर' आदायाबोथ' बर' हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि खिन्थु आं दुखु मोनदों नाथाय आं दिनै जोबोद दुखु मोनदों जे बे बिसायख'थियाव आसाम बिधानसभा इलेक्शनाव BTCनि सोरबा बहिरागत मानसि जायनोखि 2015 सन 2020 सनावबो BTCनि भटार लिस्टआव जाय मानसिनि मुं गैया जाय मानसिनि रुपम रायनि BTCनि भटार लिस्टआव कुनो एनरलमेन्ट गैया जास्ट दान मोनसेनि सिगाङाव मास मोनसेनि सिगाङाव रुपम राया बिनि भटार लिस्टखौ BTCआव ट्रेन्सफार खालामबाय बेबायदि मानसिखौ जुदि दिनै जों वेलकाम खालामगोन बे रुपम राय बायदि मानसिया जुदि दिनै BTCनि इलेक्शनाव गेलेगोन बे सहज खोथा नङा दिनै सासे रुपम राया सफैबाय गाबोन सोरबा दस्राया सफैगोन दा आसाम बिधानसभा निर्बाचनाव BTCनि बाहिरा मानसि दिनै BTCनि गेजेराव फैबाय दिनै मोनसे कन्स्टिटुएन्सि मोनसे एसेम्बलि कन्स्टिटुएन्सियाव फैबाय बावखुंग्रियाव फैबाय गाबोन मानसाव फैगोन समफोर बिजनियाव फैगोन तामुलपुराव फैगोन बा फैगो बिसायख'थियाव जायनोखि 2029 2029 लकसभा इलेक्शन दङ बे समावबो बाहिरा मानसि सफैगोन नेक्स्ट BTC इलेक्शनाव गुबुन गुबुन हारिनि दस्रा मानसिफोराबो फैगोन बाहिरानिफ्राय दिनै मोनसे सिटा दखल खालामनायनि थाखाय षड़यन्त्र खालामदों गाबोन 10टा सिटखौ धंस खालामनायनि थाखाय षड़यन्त्र खालामगोन तो बेनि थाखाय BTC आन्दलन बा बेनि थाखाय BTR आन्दलन बेनि थाखाय आबसु BLT बा गासैबो बर' हारिनि आफादफोरा आन्दलन खालामदोंमोन नामा आं बर' हारिनि गासैबो दैदेनगिरि गासैबो बिबानगिरि बिथांमोनखौ आं दिनै खावलायदों आर'ज खावलायदों जे नोंथांमोना बयबो बेबायदि षड़यन्त्रनि हेंथायै इउनाइटेड जा सांग्रां जा बर' हारि सांग्रां जा BTC बासि सांग्रां जा बर' हारिनि बिबानगिरिफोर BTCखौ धंस खालामनायनि थाखाय रुपम राय बायदि मानसिया जायनोखि फैबाय पेराशुट लेन्डिं खालामबाय BTCनि 6 शिड्युलखौ धंस खालामनायनि थाखाय फैबाय बेबायदि मानसिनि पलिटिकेल कन्सपिरेसिखौ जों धंस खालामनांगौ बेयो कुनो पार्टी लाइन्सनि खोथा नङा कुनो एबसुनि खोथा नङा UPPLनि खोथा नङा कुनो BLTनि खोथा नङा NDFBनि खोथा नङा UPPL BPFनि खोथा नङा जों BTCनि बासिन्दा बर'यानो जा हारसायानो जा राजबंशीयानो जा राभायानो जा असमियानो जा जों BTCनि बासिन्दा महरै जोंखौ 6 शिड्युलखौ प्रटेक्ट खालामनांगौ आं आरो मोनसे दुखु मोनदों जे दिनै एथ'
गिदिर गिदिर बर' बिबानगिरि बर' आफादफोर दङ बर' हारिनि बिथांमोनाबो बे षড়যন্ত্রनि हेंथायै बेबायदि कनस्पिरेसिनि हेंथायै खिन्थु जयैनो भয়েस राइज खालामनांगौ मानि थाखाय दिनैसिम बर' हारिनि एथबां जे लिडार्सफोर दङ बिथांमोना भয়েस राइज खालामाखै जोंनि स्पिरिटआ गासैबो समाव जे पलिटिकेल बेबायदि नङा पलिटिक्सआ हारिनि थाखाय गिदिर नङा हारिनि तुलनायाव बा हारिनि कम्पेरेटिभलि गिदिर नङा पलिटिक्सआ खिन्थु जों जुदि बिटिसिखौ रक्षा खालामनांगौ दा सिचुएशना फैबाय टाइम हेज काम जोंखौ इउनाइट जानांगौ जोंखौ जयैनो खौसे जानांगौ आरो बेबायदि 6 शिड्यूलखौ धंस खालामनायनि जायनोखि मोटिभ जायनोखि थार्ड पार्टीनि जा कनस्पिरेसि रूपम रायाथ' सासे महरा रूपम राया सासे महरा दिनै रूपम राया सफैबाय बावखुंग्रि समस्तियाव इलेक्शन गेलेनायनि थाखाय गाबोन मानसाव सोरबा सफैगोन समफोर तामुलपुराव सफैगोन बिजनीआव सफैगोन पर्बतजराव सफैगोन गसाइगावआव सफैगोन टंलायाव सफैगोन उदालगुरियाव सफैगोन बेबायदि डिजाइना खिन्थु अलरेडि स्टार्ट खालामबाय सोरबा कनस्पिरेटर्सफोरा तो बेखौ जोंखौ धंस खालामनांगौ आं खावलायदों आफा बड'फानि सिगाङाव आं खावलायदों गासैबो मुंख्लंफोरनि सिगाङाव आं दिनै आर'ज खालामदों जे हे आत्माफोर पवित्र आत्माफोर हे इसोर जाहाथे बेबायदि जायनोखि कनस्पिरेसि बेखौ धंस खालामनायनि थाखाय आंखौ बोर हो आरो गासैबो बिबानगिरि दैदेनगिरिफोरखौबो आं दिनै रिक्वेस्ट खालामदों दे जों खौसे जानांगौ आरो बेबायदि 6 शिड्यूलखौ धंस खालामनायनि पलिसिखौ जोंखौ डेस्ट्रय खालामनांगौ लास्ट पइन्टआ बेनो जे दे बावखुंग्रियाव अपेन सिट सोरबा बर' केन्डिडेटआ जुदि गेलेयोब्ला साप'ज पलिटिकेल इकुवेशन मिलाया बुजिबाय आं बेखौ खिन्थु बावखुंग्रि समस्तियाव आरोबाव दस्रा दैदेनगिरिफोर गैया नामा बावखुंग्रि समस्तियाव दस्रा राजबंशी नेताफोर गैया नामा रूपम राया बावखुंग्रि समस्तिनिबो नङा बिटिसिनिबो नङा बेथ' सासे बङाइगावनि बिजयगाव बरसरानि मानसि बावखुंग्रियाव राजबंशी दैदेनगिरिफोरनि अभाब दङ नामा बावखुंग्रियावथ' मोनसे केन्डिडेटनि दाबिदार दङमोन बे सुभाष अधिकारी बिथाङा बावखुंग्रियावथ' आरो गोबां राजबंशीनि दैदेनगिरिफोर दङ बा अबर' दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनखौ मानि थाखाय टिकेटखौ हराखै तो रूपम राय इज जास्ट ए महरा बेनो आं दिनै दुखु मोनदों बारा आं बुङा आं जास्ट बर' रायजोफोरखौ आर'ज खालामदों जे आंखौ बोर हो जों जयैनो पलिटिकेलखौ बाद हो आं मोजां गाज्रि बे खोथा गुरुत्त नङा दे पिथिराजा गाज्रि मोजां आं मिथिया बेखौ नाथाय आंनि इस्यु 6 शिड्यूलखौ रैखाथिनि थाखाय हारिखौ रैखाथिनि थाखाय जोंखौ जयैनो जुजिनांगौ जोंखौ खौसे जानांगौ आरो आं गाज्रिब्लाबो आं मोजांब्लाबो बे खोथा नङा नाथाय आंनि जा खोथा जा इस्यु बेखौ एसे एनालाइसिस खालाम जास्टिफाइ खालाम नङा होमबा बिटिसिनि 6 शिड्यूला खिन्थु फैगौ समाव एकदम खहा जागोन रूपम रायाथ' मोनसे समाव आसुनि सासे दैदेनगिरिमोन अल आसाम स्टुडेन्टस इउनियननि बै समाव बिथांमोना कच राजबंशी बा आक्रासुनि हेंथायै गोबां खामानि मावदोंमोन बै समाव मुस्लिमनि हेंथायैबो एनआरसिनि समाव गोबां अबजेक्सन खालामनाय मानसिया रूपम राय बिपिएफआवथ' दिनैसिम रूपम राया जइन जायाखै आं मिथिनो मोनदों जे रूपम राया बिपिएफनि केन्डिडेट नङा रूपम राया बिपिएफनि केन्डिडेट नङा रूपम रायाथ' बिजेपिनिसो केन्डिडेट नाथाय बिपिएफनि सिम्बलाव जास्ट गेलेदों आरो जिहेतु बावखुंग्रि समस्तियाव बिजेपिनि सिम्बलाव जुदि सोरबा गेलेगोन बे देरहाया बिनि थाखाय बियो बिपिएफआव पेरासुट लेन्डिं खालामबाय बिटिसिनि बाहेरानिफ्राय आरो जोंना 6 शिड्यूलनि प्रटेक्शन रैखा कवचखौ एकदम माने धंस खालामनायनि थाखाय बिथांनि बियो एन्ट्रि आरो बे बर' रायजोआ माब्रै बेखौ जाज खालामगोन आंथ' मिथिया दिनै बिनि थाखाय आं बे गासैबो मार्टियार्स मुंख्लंफोरनि सिगाङाव आं आर'ज खालामदों आं मिथिया गाबोन मा जागोन समफोर मा जागोन खिन्थु बे मोनसे क्रुसियेल टाइम आरो आं इलेक्शनखौ गेलेदों बिपिएफनि हेंथायै नङा आं क्लियारलि बुंबाय
हाग्रामा सारखौ आं खुलुमो हाग्रामा सारखौ आं खावलायो हाग्रामा सारा सासे गोख्रों दैदेनगिरि आं BPF पार्टिनि हेंथायैथ' आं इन्डिपेन्डेन्ट नमिनेसनखौ साबमिट खालामाखै आं दाखालिबो बुंदोंमोन बे खोथाखौ आं सासे रुपम राय जायनोखि केन्डिडेट रं केन्डिडेट बिनि हेंथायैसो आं इन्डिपेन्डेन्ट नमिनेसनखौ साबमिट खालामबाय आरो आं देरहायाब्लाबो खोथा गैया आरो आं जुदि देरहागोन अब्ला आं BPFनि सरकारखौसो आं सापर्ट खालामगोन जिहेतु आं माने निमक हारामि बे जिनिसखौ आं खालामा नाथाय देरहानाया बा जेननाया बेथ' रायजोफोरनि आखायावसो दङ आं जुदि दिनै बुंगोन जे आं देरहागोन बेथ' एकदम अहंकारनि बाथ्रा जागोन बेबायदि नङा बे दस्रा पलिटिकेल खोथा आरो आं BTCनि 6 शिडिउलनि प्रटेक्शननि थाखाय आं बे इलेक्शनाव गेलेगोन जुजिगोन देरहागोन ना जेनगोन बे दस्रा खोथा एटलिस्ट जाहाथे बर' हिस्ट्रियाव बे जे मोनसे पलिटिकेल ब्लान्डार BTCनि बाहेरा मानसिखौ पेरासुट लेन्डिं खालामनायनि जे पलिटिकेल ब्लान्डार बे ब्लान्डारनि हेंथायै जे सोरबा लाइमोन पृथ्वीराज नारायण देबमेसा जुजिबाय बियो जाहाथे हिस्ट्रियाव थागोन बुरन्जियाव थागोन जारिमिनाव जाहाथे थागोन बेनि थाखायसो आं जुजिगोन आरो जायखिजाया नोंथाङा रुपम रयखौ फेजेननांगौ होननानै बुंगोन बे समाव रुपम रयखौ फेजेननांगौ बर' हारिनि सार्थनि थाखाय बर' हारिनि रैखाथिनि थाखाय बर' हारिनि मुंख्लंफोरनि आत्मानि शान्तिनि थाखाय रुपम रायखौ फेजेननांगौ रुपम राया जुदि देरहायो बियो खिन्थु BPF-आवबो थाया रुपम राय जुदि देरहायो बियो BPF-आवबो थाया बे दस्रा पार्टियावसो थांगोन बेनि थाखाय सांग्रां जा बर' रायजोफोर सांग्रां जा आं मोजां गाज्रि बे दस्रा खोथा बर' हारिनि इन्टारेस्टनि थाखाय जोंखौ बयबो खौसे जानांगौ